खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 अक्ट'बर 2023 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो जाफुंसारगोन आरो देरहासारनो हागोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ बिमाफोरनिफ्राय थोजासे अननाय आरिफोरखौ मोननो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा समाजाव मान बांगोन रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन बिमाफोरनि अननायफोरखौ दिनै मोननो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन बयजोंबो गोरोबनो गोब्राब जानो हागौ सोरबा लोगोजों गाज्रि नोजोर होजानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनसायजागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ साननो रोंगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मान मोनगोन
गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। बयनिफ्रायबो थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। पजिटिभ एनार्जि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। समाजाव मान बांगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि-फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, देहाया मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफ्रा टेबर नांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव एना एनि फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। समाजाव मान बांगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिमा-बिफानि अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोबां मोजां खाबु दिनै फैनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।